हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव दा फाइनाली कमन रिटेन एग्जामनि थाखाय पर्टेला ओपन जाबाय दा आं लोगोफोर आउटआवसो दंमोन बेखायनो बेकग्राउन्ड साउन्डआ एसे आलादा खोनानो हागौ दा जों कमन एग्जाम पर्टेलाव जों थुनाय लोगो लोगो जोंहा एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनो हागोन बिनिफ्राय नोंनि पार्सेन्टफोर मिस्टेक जादोंब्ला नोंथांमोना इडिट खालामनो हानायनि अपसनखौ होदों जोबोर मोजां जादों दा बेयाव थुनाय लोगो लोगो बेबादि पेज गेवना फैसिगोन सेबानिफ्राय दा सेबायावसो जोङो खालामनांगौ जोङो रेजिस्टार खालामनांगौ बिनिफ्राय जों एग्जाम सेन्टारखौ सेलेक्ट खालामनांगौ दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय मिस्टेक खालामनाङा मिस्टेक खालामबा नोंथांमोना रिजेक्ट जागोन दानिया फार्स्टआव जोंहा एप्लिकेसन नाम्बारखौ होनांगौ जेब्ला एप्लाइ खालामदोंमोन बे नाम्बारखौ होदो एप्लाइनि रेजिस्टार नाम्बारा बेनिफ्राय दानिया केन्डिडेट्स नेमाव नोंनि नामखौ होदो बेनिफ्राय बार्थडेखौ होदो आरो बार्थडेखौ होनानै दानिया एन्टार केपचा खालामनांगौ अके थ' केपचाखौ नोंथांमोना होनांगोन जेरै दं होनांगोन आरो केपचाखौ सिनायाबा नोंथांमोना थिराव थुनाय लोगो लोगो चेन्ज जानानै नोंथांमोना गोदान मोनफिनो बेनिफ्राय जोंहा रेजिस्टार अपसन दं गाहायाव आरो बे रेजिस्टाराव थुनाय लोगो लोगो नोंनि प्रफाइला श' जायो अके स' नोंथांमोना भिडिअखौ लासै लासै नाय बेनिफ्राय रिपिट नायनानै थ' नोंथांमोना ट्राइ खालाम जाहाथे मिस्टेक खालामा आरो नोंथांमोना जायफ्रा खालामनो गिदों थ' नोंथांमोना आइडि नाम्बार हरोब्ला खालामनो हागोन आं फेसबुक पेजनि लिंकखौ होदों गाहायाव स' नोंथांमोना हरनो हागोन स' दानिया नोंथांमोना आन्दायनाङा एप्लिकेसन फर्म दङ गोदान निउ बेयाव नोंथांमोना थुना होदो दा थुनाय लोगो लोगो बे पेजआ फैसिगोन बेनिफ्राय मादार्स नेम बेयाव आपडेट खालामनांगौ अके बेनिफ्राय दानिया पस्टआ नोंथांमोना ABUB ओंखारगोन जायफ्रा मोननैबो बेनिफ्राय दानिया जोंहा एग्जाम सेन्टारखौ थुनाय लोगो लोगो बेयाव फैगोन 10टा फैगोन बिनि गेजेराव मोनसे सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय दानिया जोंहा प्रिफारेन्स दा प्रिफारेन्सआ मायाव होग्रोयो मोननैबो ओंखारदों दा मोननैबो थाबाय बेनिफ्राय दानिया फरायनाय थ' HSLC नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बर्डआ स' नोंथांमोना HSLC ओंखारगोन सेलेक्ट खालामनांगौ बक्सआव स' नोंथांमोना बेखौ नायनाय सेलेक्ट खालाम दा जों HSLC होबाय थ' बिनिफ्राय जोंहा नेक्स्टआव HSनि थांबाय दा नोंथांमोना बेयाव आसाम हायार सेकेन्डारिखौ होदो बेनिफ्राय नोंथांमोना आदार्स होदो बेनिफ्राय दानिया जोंहा माखासे फैबाय स्ट्रिम बेनो जाबाय आर्ट्स साइन्स कमार्स जायखिजाया नोङो मानिमोन बेखौ होदो बेनिफ्राय रल नाम्बार मार्क्स अफ 10 बेनिफ्राय बेसेबां नाम्बारमोन हमना ला सेबाया 600 जायो बेनिफ्राय टिसा 500 जायो बेखौ होदो बेनिफ्राय पार्सेन्टखौ होदो आरो माब्ला पास जादोंमोन बेखौबो होना लादो नोंथांमोना स' बे क्लियार जाबायना बेनिफ्राय दानिया पासवर्ड थ' पासवर्डआ नोंथांमोना 9निफ्राय 12नि गेजेराव होनो हायो गोसोबादि होना लादो नोंनि नाम होनानै स' बेनिफ्राय डिक्लेरेसनाव नोंथांमोना टिकमार्क होनानै बेनिफ्राय इम्परटेन्ट नटआवबो नोंथांमोना टिकमार्क होनानै फाइनाल साबमिट खालामदो स' फाइनाल साबमिटखौ बोरै खालामो नोंथांमोना मोजां सानै हयै खालाम जाहाथे मिस्टेक खालामनाङा दानिया जोंहा थांसै नेक्स्टआव दानिया नोंथांमोना रिपिट नायदो बेनो जाबाय प्रिफारेन्स दा प्रिफारेन्सआ नोंथांमोना बक्सआव थुनाय लोगो लोगो नोङो ABआव होग्रोना UBआव होग्रोना बा खायसे बट फैगोन स' नोंथांमोना बट फैयोब्ला मोजां बेनिफ्राय सिंगोल फैगोन अके बेखौ जिंगासिनांगौ गैया नोङो जेराव क्वालिफाइड जादों बेयावनो फैखागोन बेनिफ्राय HSLC नोंथांमोना स्ट्रिमा नुजाखाया बेनिफ्राय बर्डआ जाबाय सेबा एबा HSLC नोंथांमोना होबानो जाबाय थ' जोंहा HSLC जायो नालाय HSLCखौ होबाय बेनिफ्राय रल नाम्बारखौ नोंनि मेट्रिकनिखौ रल नाम्बारखौ जेरै दं एडमिटआव नोंथांमोना बेखौनो होनांगौ बेनिफ्राय मार्क्स अफ 10 नोङो बेसेबां मोनदों बेनिफ्राय मार्क्स आउट अफ नोंथांमोना बे जाबाय 500 अके एबा 600 दा हमना ला सेबायावहाय 600 थायो बेनिफ्राय HSआव 500 थायो बेखौ होनांगौ बेनिफ्राय पार्सेन्टेज नोंथांमोना होदो अके बेनिफ्राय इयार अफ पासिंखौ नोंथांमोना जे माब्ला पास जादोंमोन बेखौ होदो मेट्रिकखौ बेनिफ्राय HSखौ माब्ला पास जादोंमोन बेखौनो होनांगौ थ' बे क्लियार जाबाय दानिया पासवर्ड दा पासवर्डआ ओरैबायदि नोंथांमोना 9था बेनिफ्राय 12नि गेजेराव होनो हायो आरो नोंनि नामखौ होनानै 1 2 3 @ बो होनो हायो बा जायखिजाया होनो हायो स' बेनिफ्राय डिक्लेरेसनाव नोंथांमोना थुना होदो बे डिक्लेरेसन अपसनाव थुना होदो बेनिफ्राय गाहायाव मोनसे मोनबावगौमोन थ' बेनिफ्राय फाइनाल साबमिट खालामबानो बियो फाइनाल साबमिट जासिगोन आरो नोंनि एगेन्स्टआव एडमिटआ दा बावैनो ओंखारसिगोन स' नोंथांमोना जायफ्रा रेजिस्टार खालामा एडमिट मोननाय नङा थ' बेखायनो थाबैनो खालामना ला आरो मिस्टेक खालामनाङा नोंथांमोना भिडिअखौ मोजां नायनानै खालामबानो जाबाय थ' बेनोसैमोन लोगोफोर अफिसियेल आपडेट स' नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो अफिसियेल इउटुब थासान्दियाव नोंथांमोना जेब्लायबो आपडेट मोनबाय थानो